गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना Ne edersin? Ne kadar anladın? गोसो गोरबोनि खोथा फोरमाय Dong. गोसो गोरबोनि गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो Ready kak? गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना गोरबोनि खोथा फोरमाय गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना गोसो गोरबोनि खोथा फोरमाय Lewat. गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना खोनासंगोना सना आंनि बे गोसोनि खोथा खोनासंगोना सना आंनि बे गोरबोनि संगोना सना आंनि बे गोसोनि खोथा खोनासंगोना सना आंनि बे गोरबोनि बाथ्रा गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना खोनासंगोना सना आंनि बे गोसोनि खोथा खोनासंगोना सना आंनि बे गोरबोनि बाथ्रा गोसो गोरबोनि बाथ्रा गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना Ayo yang bawa nggak ada. सना आंनि बे गोरबोनि बाथ्रा गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना Ne edersin? खोनासंगोना सना आंनि बे गोरबोनि बाथ्रा गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना
Keseger penikah bermain kandung menang nasional. Kayak. Ready, start. Keseger penikah bermain kandung menang nasional. Keseger penikah bermain kandung menang nasional. Ready? Ready, 1, 2, 3, go. go. I should take that. Okay. Ready? Go, go. Okay. Go. Sao phải lý? Nuốt hết à? Sẽ nay tam. Go. Bắt phong xì xì. Mà. Ồ, lên đừng lên xe gì. 1, 2, 3, go. Béo thao đi. Stop. Ready? 1, 2, 3, go. 같이 후요 왜?